नै जों दा ओंखारबाय आइफवालियाव थांसिगोन जाहैबाय रेडि जाजोब्बाय थांसिगोन आरो गारिजोंनो थांगासै आइफवालियाव जाबाय नै जादों थांगासिनो दङ लामा लामानो ओरैबायदि बरियाखा लामाया नैबे नायला वावखा हाब बरिया बार सिउ सिउनो गुसुलायलै दा थांगासिनो दङ जों आइफवालियाव पिकनिक नालायबाय था लोगोफोर लामायानो दै गोजानै हाखर हाला दामफारानो ओरैबायदि गाज्रि बानायबाय नै दामफार मोनसे फैबाय नै लामाया बिदि जायो लामाया फार्स्टआव गाज्रि दै गोजा दा नांखा सफैनो हाबाय जों ओरैबायदि गोजौ गाहाय हाखर बालाबारि गोजा अन्थाइ गोजाखा दालाङा नायदो नै गोलैगोनलै आयौ बिराद गाज्रिलै सेग्राफोर गोजा माथो उलाय बालाबारियावहाय गिनांगौ सालायनो साथाम माला गाखोलाबाय जायगायाव गोलैनो नागिरनो ना गिदों बालाबारि लांखा दै मोनबाय नै बेयाव फैसा लाखियो नैबेहाय दैयाबो ओरैबायदि खावसे थाबाल' थायो ओरै बेजों दैया बेयाव फैसा लाखियो आरो दालांनि फैसा लाखिनाय 30 थाखा लानाया दा फुफिनगोन थांगासिनो दङ सहैगोन आस्ते ओमफ्राय नै आइ लाभ इउ दखान ओरैहाय लामा मोजां मोनसिगोन एबार टेनसन गैला थान्दा थांगासिगोन नै लामा मोजांजों ओरैबायदि सिल लामाया ओरैहाय टेनसन गैला नै बेखौ नायनाया बरिया जाबायलै ओरै सिलसै बरिया गय बागान गासैबो ओरै